खुलुमबाय बर'सा देरासा आरो YouTube चेनेल जानानै नोंथांमोनखौ आं बरायना लाबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों दिल्लीनि मेहरौलीयाव थानाय नैबे कुतुब मिनारनि गासै नुथायखौबो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिगोन। बेखौ नैबे कुतुबुद्दीन आइबकआ 1199 ख्रीष्टाब्दआव बेखौ लुदोंमोन आरो बेनि गासै खामानिखौबो नैबे कुतुबुद्दीन आइबकनि फिसौला इल्तुतमिशनि दिनाव 1220 ख्रीष्टाब्दआव बेनि लुनाय हाबाफारिखौ फोजोबदों आरो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बे कुतुब मिनार जे जायगा थामहिनबा बेनि कुतुब मिनार बेवहाय गासै 379 सिरि दङ। बे सिरियाव गोदोनि समाव बेवहाय गाखोनो हायोमोन। बेवहाय नैबे मोनसे जाब्रबथाय जानायनि जोहै बेवहाय 1974 मायथाइयाव नैबे 47 जन नैबे फरायसाफोरा बेवहाय माखासे जाब्रबथाय जानायनि जोहै बेवहाय मुंख्लं जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरानो बेवहाय जखम जानो गोनां जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो बेखौ बे सिरियाव गाखोनाय बेखौ बन्द खालामनाय जादों आरो नैबे 1505 जे मायथाइयाव नैबे मोनसे बांग्रिं मावदोंमोन। बे बांग्रिं मावनायनि जोहै बेवहाय गोबां नैबे जायगाफोरा नैबे बेनि कुतुब मिनार जे नुथायफोर आरो बेनि नबथिफोर बे नबथिफोरा बेवहाय डेमेज जादोंमोन जायनि जुनै बेखौ फिन खालामफिननो गोनां जादोंमोन। लोगोसेनो नैबे आंनि केमेरायाव नुनो मोनदों नैबे जे गोजौ बेनि जौथाया जादों 240 फिट गासै बेनि गोजौआ। बे मिनारनि साखाथियावनो नैबे आयरन पिलार इमान मस्जिद आरो बे इमान जमीन टम बे जायगायाव दङ आरो बेजों लोगोसेनो नैबे फिसा फिसा बिथांमोननि नैबे धोरोमारि नैबे थानफोर बे जायगायाव दङ। बिथांमोना बे जायगायावनो नैबे गावसोरनि गोथार मोनसे धोरोम बेखौ बिथांमोना गायसनदों आरो बेनि गासै नुथायफोराबो आंनि केमेरानि गेजेराव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। नोंथाङा बेवहाय फैयोब्ला गिबियावनो नैबे टिकेट लाग्रोनांगोन। टिकेटनि बेसेना जादों नैबे इन्डियाननि थाखाय 40 रां आरो नोंथाङा जुदि गुगल पे बिदिनो नैबे अनलाइन जुदि नोङो पे खालामोब्ला अब्ला 35 रुपिस बा 35 रांजों नोंथाङा टिकेटखौ दाननो हागोन आरो लोगोसेनो फरेनारफोरनि थाखाय बेवहाय हाबनो थाखाय 600 रांजों नैबे नोंथाङा टिकेट दाननांगोन आरो लोगोसेनो बिथांमोना जुदि गुगल पेनि जोहै जुदि अनलाइन पेमेन्ट खालामाब्ला बिथाङा 550 होनानै बिथांमोना पे खालामनांगोन आरो लोगोसेनो जाय बिथांमोना नैबे 15 बोसोरनि उन माने 15 बोसोरनि बिल' बिथांमोना नैबे फ्रि अफ कस्टआवनो बिथाङा इन्टार जानो हागोन। बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय नेशनेल इन्टारनेशनेल सुबुंफोरा बे जायगायाव फैनानै बिथांमोना नायफैयो बेनि समायना नुथायफोरखौ नायफैयो। बेवहाय नैबे समाव जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ नुनो मोनदों। थारैनो बे जायगाया जोबोद मोजां। नोंथांमोनाबो नैबे दिल्लीयाव फैयोब्ला नैबे मेहरौली जायगा थामहिनबा नैबे दिल्लीनि कुतुब मिनार जे जायगा बेवहाय नोंथांमोना फैनानै बेनि नुथायफोरखौ नायनो हागौ। इन्डियानि जे जारिमिनफोर बे जारिमिनफोरखौ नोंथांमोना बे जायगायाव नायनानै बिजिरफैनो हायो नायफैनो हायो। गोदोनि समाव माबायदि नैबे जेबो नैबे रड गैयालासिनो बिथांमोना माबोरै नैबे अन्थाइजों नैबे इटाजोंनो बिथांमोना माबोरै नैबे न' लुदों बेखौ नोंथांमोना फैनानै नायफैनो हागौ। आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेनि गासै नुथायफोरखौबो फारि फारि दिन्थिलांगोन। I know you feel like you want me, and I guess in a way you do.
to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break at any moment and shatter your insides. If you feel my लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नैबे समाव आङो दिन्थिनो नागिरदों नैबे अश'का पिलार बियो दासिमहालागै गोबाव समनिफ्रायनो बेखौ दोनदों नाथाय बे माराम जायाखै बेनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिगोन बियो नोंथांमोना नुदों आंनि बेगाव बे अश'का पिलार दङ बियो गोबाव समनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो बेखौ गायसनदों नोंथांमोना बेखौ नायदो I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie to you. I don't wanna fight. I would rather call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie. I would rather lie. I know you feel like you want me, and I guess in a way you do. थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगासिनो बेवहाय नैबे कुतुब मिनारनि साखाथियाव थानाय जे पिलारफोर बेवहाय अन्थाइजोंनो बानायनाय बियो नोंथांमोना नुबाय दङ आरो लोगोसेनो बेवहाय खायसे जायगाफोरा बा खायसे पिलारफोरा एसे डेमेज जाबाय माने बेनि माने बायख्लाबाय बेखौ नोंथांमोना नैबे नुनो मोनदों बेवहाय एसे एसे बायख्लाजोब्बाय If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break at any moment and shatter your
थ' लोगोफोर नैबे कुतुब मिनार जे खाथियावनो नैबे मोनसे गुवार पार्क दङ बे पार्कनि नैबेहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे जोबोद समायना नोंथांमोननो बेनि भिउखौ आं दिन्थिगोन थ' लगभग बे जायगायाव नोंथाङा जुदि फैयोब्ला जोबोद समायना मोनगोन बे जायगायाव थानानै आरो बेनि नेचारेल बे जोबोद मोजां बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरा फैयो थ' नोंथांमोननो आङो बेनि खायसे नुथायफोरखौ आं दिन्थिगोन बेखौ मा बुस्थु आं बेखौ मिथिया नाथाय बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरा बेवहाय गावनि नामफोरखौ लिरना गारलांदों बे दंफाङावनो थ' नायदो नोंथांमोना I don't wanna fight with you. I would rather lie to you. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. Just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie. I would rather lie. I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line. Make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. नैबे आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों बे जायगाया जादों नैबे इमान जमिननि टं थामहिनबा बेनि बे जायगायाव बिथांखौ नैबे फबनाय जादोंमोन बेखौ 1537 AD-आव बिथांखौ बे जायगायावनो फबनाय जादोंमोन आरो नोंथांमोना नैबे आंनि केमेरानि उनाव बेनि नुथायखौ नुगासिनो नैबेनो आं बे सिङाव मा दङ बेखौ नायनो नागिरदों बेवहाय मोनसे खेरखि बायदि होना दोनदों फिसा फिसा गब्लंजों बानायनाय बेखौ नायनि बै साइडजों दरजा थानो हागौ बेखौ नायनो नागिरदों आङो Just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie.
लोगोफोर मोनसे सर्ट इनफरमेसन ओरैनो होनो नागिरदों आङो बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै नैबे वालफोराव आरो लोगोसेनो बेवहाय थानाय जि कुतुब मिनार बै जायगाफोराव मा खालामो फैनानै गावनि नाम आरो लोगोसेनो बेवहाय फैनाय बेखौ लिरना गालाङो थ' बेनिखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायनो लुबैयो नोंथांमोना बे जायगायाव फैयोब्ला बैफोरो वालफोराव लिरनाय आरो माखासे नैबे जिहेथु गोदोनिफ्राय थानाय नैबे जारिमिनारि जे जायगा बेवहाय नोंथाङा मा खालामनाङा लिरनाङा आं बेखौ खावलायदों थ' नोंथांमोना आं बे इनफरमेसनखौ आंनि भिडिअनि गेजेरजों आङो सर्ट होबाय Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break at any moment and shatter your insides. If you feel my mind, call me all night long. Try to give you hints that are hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो नैबे दिल्लीनि मेहरुलियाव थानाय नैबे कुतुब मिनारनि जे नुथाय बे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबाय बे आंनि बर' रावजों नैबे दिल्लीयाव बाथि भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय नैबे कुतुब मिनारनि नैबे जायगा आरो बेहायनो नोंथांमोना फैयोब्ला बे जायगायाव बेनि गासै नुथायफोरखौबो नायनो हागोन आरो आंनि भिडिअआव नोंथांमोना बेनि गासै नुथायफोरखौबो नायदो आरो लोगोसेनो आङो बेनि उनाव नैबे इन्डिया गेट आरो लोगोसेनो नैबे लटास टेम्पोल दा बिदिनो गोबां जायगाफोरावनो आङो आंनि भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिगोन स' नोंथांमोनखौ नैबे समाव आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो शेयार खालामनो थाखाय गासैखौ खावलायनानै आंनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ make you cry.